लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउट्युब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैहाय जोङो मोनसे गोदान टपिकनि सायाव सोलोंसिगोन। दिनैहाय जोङो फर लवार प्राइमारि लेभेल क्लास 1 निफ्राय लानानै क्लास 5 सिमनि थाखाय जोङो सानखान्थिनि माखासे टपिकनि सायाव सोलोंगोन। दिनैहाय जोङो नैबे सिलेबास मथै दिनै नैबेनिफ्राय लानानै नैबे फेक्टरनिफ्राय लानानै जों फेक्टर एन्ड माल्टिपोल प्राइम फेक्टर, लवेस्ट कमन माल्टिपोल, एलसीएम एन्ड हाइएस्ट कमन फेक्टर बेनि सायाव जोङो सोलोंगोन आरोखि। फेक्टरा मा, माल्टिपोला मा, प्राइम फेक्टरा मा, लवेस्ट कमन माल्टिपोल एबा एलसीएम आरो ओचसीएफ एबा हाइएस्ट कमन फेक्टरा मा, बेखौ जोङो बे भिडिअ'आव फुरा कभार खालामनाय जागोन। एकदम बेसिक लेभेलनिफ्राय जोङो एडभान्स लेभेलसिम सोलोंनाय जागोन आरोखि। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअ'खौ स्किप खालामालासिनो फुरा नायजोबगोन आरो सोलोंनानै लागोन। फैदो अब्ला जोङो जागायनोसै। अब्ला फैदो जों जागायनोसै भिडिअ'खौ। बेयाव होनाय दङ सानजाब गासै, सानजाबगिरि, दुसासा आरो देसासा। जों बेयाव मोनब्रै टपिकनि सायाव सोलोंनाय जासिगोन। गिबियाव जों सानजाब गासै आरो सानजाबगिरिखौ सोलोंगोन। बेनि उनावहाय जोङो दुसासा दिहुननाय आरो देसासा दिहुननाय बेनि कनसेप्टखौबो सोलोंगोन। लोगोसे जोङो बे मोनब्रैखौ सोलोंखांनायनि उनावहाय बे मोनब्रैनि सायाव जोङो माखासे एमसिकिउ जोङो सोलोंनाय जागोन। अब्ला फैदो जों फारि फारि नायलांसै। बे भिडिअ'आव जों सावरायगोन सानजाब गासै आरो सानजाबगिरि। सानजाब गासैखौ जों मा होननानै बुङो? माल्टिपोल एन्ड सानजाबगिरिखौ मा होननानै बुङो? फेक्टर्स। होमबा माल्टिपोला मा, फेक्टरा मा, बेनि सोमोन्दैबो जों बेयाव सावरायगोन। बेनि उनावहाय जोङो रोदा सानजाबगिरि एबा प्राइम फेक्टरनि सोमोन्दैबो जोङो सावरायगोन। आरो नेक्स्टआव जोङो दुसासा आरो देसासा, एलसीएम एबा ओचसीएफनि सोमोन्दैबो जों सावरायगोन। लोगोसे जोबनायाव जोङो बेफोरनि सायाव जों माखासे एमसिकिउ बेखौबो सावरायगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअ'खौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। अब्लानो नोंथांमोना बे टपिकनि सायाव जिखुनु जाया कुइसन फैया मानो नोंथांमोना आनजादाव मोजाङै मोजां हागोन आरो मोजाङै मोजां नाम्बार थिखोनो हागोन। अब्ला फैदो जों गिबियावनो सानजाब गासै आरो सानजाबगिरिखौ जागायनोसै। बेयाव सानजाब गासै आरो सानजाबगिरि गाहायनिखौ नोजोर हो नोंथांमोन। बेयाव आं लिरदों 2 सानजाब 8 = 16। ओमफ्राय गाहायाव लिरबावदों 10 सानजाब 5 = 50 आरो गाहायाव लिरबावदों 2 सानजाब 2 सानजाब 3 सानजाब 3 = मा जादों? 36। अब्ला बेयाव नुबाय नोंथाङा नैबे आगसिथिंजाय जोङो मोननै अनजिमाखौ सानजाबदों आरो समान समाननि आगदाथिंजाय सानजाबनानै मोनसे अनजिमा मोनदों। अब्ला जों बेयाव बुजिबाय नैबे समान समाननि आगसिथिं जोंहा जा मोननै अनजिमा सानजाबदों बेखौ जोङो मा होननानै बुङो? सानजाबगिरि होननानै बुङो। आरो सानजाबनानै मोननाय अनजिमाखौ जों मा होननानै बुङो? सानजाब गासै होननानै बुङो। होमबा बेयाव जोङो लिरदों सानजाबनानै मोननायखौ सानजाब गासै बुंनाय जायो। ओमफ्राय सानजाबलायग्रा अनजिमाफोरखौ जों मा होननानै बुङो? सानजाबगिरि बुङो। होमब्ला बेयाव नायदो बे 2 जों 8 जों सानजाबदों नङा होमबा? 2 जों आरो 8 जों सानजाबलायग्रा। बेनिखायनो 2 आरो 8 खौ जों मा होननानै बुंगोन? सानजाबगिरि होननानै बुंगोन। फेक्टर होननानै बुंगोन। आरो नैबे 16खौ जों मा होननानै बुंगोन? सानजाब गासै एबा माल्टिपोल होननानै बुंगोन। बेखौ सोरनि सानजाब गासै होननानै बुंबा 2 आरो 8 नि। आरो 2 आरो 8 आ सोरनि सानजाबगिरि होननानै बुङो? बेयाव 16नि सानजाबगिरि होननानै जोङो बुंगोन। नेक्स्टआव जों मोनसे एगजामपोलाव नायदो 10 सानजाब 5 = 50 होदों। अब्ला बे 50आ जोंहा सानजाबनानै मोननाय अनजिमा। बेनिखायनो 50खौ जों मा होननानै बुङो? माल्टिपोल एबा सानजाब गासै। आरो 10 सानजाब 5खौ जों बेखौ मा होननानै बुंगोन? सानजाबगिरि होननानै बुंगोन। थिग बिदिनो नैबेयावबो 3 नम्बरनियाव मा होदों? 2 सानजाब 2 सानजाब 3 सानजाब 3 = 36। होमबा नैबे 36खौ जोङो मा होननानै बुंगोन? सानजाब गासै होननानै बुंगोन। आरो 2 सानजाब 2 सानजाब 3 सानजाब 3खौ जों मा होननानै बुंगोन? सानजाबगिरि। मानोना बिसोर अनजिमाखौ सानजाबलायनानैसो जोङो 36खौ मोनदों नालाय बेयो। होमबा बेयाव सानजाबलायग्राखौ जों मा होननानै बुङो? सानजाबगिरि होननानै बुङो। आरो सानजाबलायनानै मोननाय अनजिमाखौ जों मा होननानै बुङो? सानजाब गासै होननानै बुङो। नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। मोनसे एगजामपोल होबावबाय आं जेनेबा नैबेयाव 3 सानजाब 3 सानजाब 3 बिदि सानबाय समान मा मोनखो? 27 मोनबाय आं बेयाव। अब्ला नोंथांमोना बुजिदो नैबे मोनथाम अनजिमाखौ जों सानजाबलायदोंना, बेखायनो बेखौ जोङो मा होननानै बुंगोन?
गिरि होननानै बुंगोन जों बेखौ मा होननानै बुंगोन फेक्टर सानजाबगिरि एपजों फोरमायबाय ओमफ्राय सानजाबनानै मोननाय नैबे 27 नङा होमबा बे 27खौ जोङो बुंगोन मा सानजाब गासै एबा माल्टिपोल बेखौ आं एमजों देखायबाय होमबा नोंथांमोना सानजाब गासै आरो सानजाबगिरिखौ बुजिबाय जानांगौ नङा होमबा बुजिबाय दाना फैदो जोङो नेक्स्टआव नायबावनोसै बेयाव नेक्स्टआव लिरदों नै सानजाबगिरिफोरा मोननै रोखोमनि जानो हागौनो सानजाबगिरिफ्रा नैबे सानजाबलायग्राफ्रा जोंहा मा जानो हागौ मोननै रोखोमनि बे मोननै रोखोमा मा जानो हागौ रोदा अनजिमा एबा प्राइम नाम्बार आरो मोनसेया मा जानो हागौनो कम्पजिट नाम्बार एबा जथाय अनजिमा सिगांनि भिडिअआव जों सावरायखादोंमोन रोदा अनजिमा आरो जथाय अनजिमानि सोमोन्दै नोंथांमोना जुदि रोदा अनजिमा आरो जथाय अनजिमाखौ बुजियाखैब्ला दासिमबो सिगांनि भिडिअखौ मोजाङै नायफिननानै बुजिगोन एबा बुजिनो हागोन आं थेवबो एसे खिथानोसै रोदा अनजिमा मानि जोंहा माबायदिखौ बुंगोन जायफोर अनजिमानि सानजाबगिरिया मोननैल' थायो मा से आरो गावनो गाव अब्ला बेबायदिखौ जों रोदा अनजिमा होननानै बुङो हमना लाबाय नैया मोनसे मा रोदा अनजिमा मानोना बिनि सानजाबगिरिया मोननैल' जों बेखौ से सानजाब नै मोनो आरो मोनसेया जाहैबाय नै सानजाब से नै बा नैनि सानजाबगिरिफ्रा मोननैल' से आरो नै गावनो गाव आरो से बेनिखायनो बेयो रोदा अनजिमा होमबा रोदा अनजिमाखौ बुजिबाय थिग बिदिनो आं जथाय अनजिमानिबो मोनसे एगजामपोल होदोंसै जथाय अनजिमाया जोंना मा जायोमोन बेहा मोननैनिख्रुइ बांसिन सानजाबगिरि थायोमोन अब्ला बेखौ जोङो मा होननानै बुङो जथाय जेरै हमना लाबाय ब्रै बा ब्रैनि सानजाबगिरिया बेयाव जोंहा मोननैनि बारा जागोन जेरै ब्रैखौ जों माजों सानजाबलायबा मोनो से सानजाब ब्रै आरो जों माजों मोनबावो नै सानजाब नै ब्रै आरो बेखौ जों माजों मोनबावो जोंना ब्रैजों ब्रै सानजाब से मा जायो ब्रै होमबा मोननैनि बारा जाबायना ओंखायनोथ' बियो जथाय अनजिमा जाबाय होमबा रोदा अनजिमा आरो जथाय अनजिमाखौ नोंथांमोना मोनथिबाय बेहाय जोंना बुंदोंमोन मा सानजाबगिरिफ्रा हयथ' रोदाबो जागोन नङाबा हयथ' जथायबो जागोन होननानै बुंदों फर एगजामपोल नैबेयाव जों नुबाय फार्स्टआव जोंना मा दंमोन आं साइडआव लिरनोसै नैबे दंमोन नै सानजाब 8 बेसेबां समान 16 दंमोन नङा होमबा बा बेयाव मा जाबाय सानजाबगिरिया नै रोदाबो दं जथायबो दं नैया मा मोनसे रोदा ओमफ्राय दाइना मा मोनसे जथाय अनजिमा बेनिखायनो बुंदों सानजाबगिरिया हयथ' रोदा नङाबा जथाय नङाबा खेबसेनो रोदाबो जथायबो थानोबो हागौ बे दाना नेक्स्टआव बुंदों सानजाबगिरिल' होनोब्ला जों सानजाबगिरिफोरखौ रोदा आरो जथाय मोननैखौबो जों दिन्थिनो हायो जुदि सानजाबगिरिल' दिहुन होननानै बुंबा सानजाबगिरिल' दिहुन होनबा जों नैबेबायदि फोरमायनो हायो आरोखि रोदायावबो दोननो हायो आरो जथायावबो दोननो हायो होननानै बुंनाय जादों मोनसे एगजामपोल होबावबाय जेनेबा आं 10 नैबे 10नि जोंना 10खौ आं ओरै होबाय 10खौ जों माजों सानजाबलायबा मोनो ओरै नै सानजाब 5 होननानै बुंबाय अब्ला बेयाव नायदो नैनि एबाराव बेयाव नुबाय जोङो नैबे 10नि सानजाबगिरिफ्रा मा नै आरो 5 दाना बे नै आरो 5खौ जों मा बुंगोन नैया मोनसे मा जथाय आरो 5याबो जथाय बुजिबाय बेयो बेबायदि आरो होमबा नोंथांमोनहा बेयाव मा होनदों बेखौ मोजाङैनो बुजिबाय जानांगौ सानजाबगिरिल' होनोब्ला जों मा खालामनांगौनो सानजाबगिरिखौ रोदा एबा जथाय मोननैखौबो दिन्थिनो हायो हयथ' नैबेबायदि 10नि सानजाबगिरिखौ आंनो बेयाव रोदाल' दिन्थिबाय थिग बेबायदिनो नैबे गुबुन मोनसे एगजामपोलाव 16नि सानजाबगिरिखौ आं रोदाबो जथायबो दिन्थिबाय बेबायदि दिन्थिनानै होनो हायो होननानै बुंदों अब्ला जों बेखिनियाव मा बे सानजाब गासै आरो सानजाबगिरि बेखौ नोंथांमोना बुजिबाय दानिया जों नेक्स्ट टपिकआव बारनोसै दानिया फैयो जोंहा नेक्स्ट टपिकआव दङ रोदा सानजाबगिरि प्राइम फेक्टर होननानै बुङो रोदा सानजाबगिरिखौ जोंहा रोदा सानजाबगिरि मानि मा होननानै बुङो प्राइम फेक्टर दाना प्राइम फेक्टरखौ जों बोरै दिहुनो बेखौ जों नायनोसै गिबियावनो जोङो नैबेखौ बुजिखाबाय नङा होमबा रोदाखौ बुजिखाबाय आरो माखौ बुजिखाबाय सानजाबगिरिखौबो बुजिखाबाय होमबा बे रोदाजों सानजाबगिरिजों जथायनानैनो मा जाबाय रोदा सानजाबगिरि जाबाय दाना होमबा बेबायदि जोंहा मा खालामनांसिगोन बबेबा मोनसे एबा माबा मोनसे अनजिमानि जुदि रोदा सानजाबगिरि दिहुननांगौ अब्ला बिनि सानजाबगिरिखौ खालि रोदा अनजिमाखौल' लागोन जों रोदा अनजिमासिम सोलायनानै रोदा अनजिमाखौल' लागोन बेयाव नायदो नै मा लिरदों सानजाबगिरि दिहुननाय खान्थियाव सरासनस्रायै जों रोदा अनजिमाखौल' दिन्थिनाय जायो माखौ दिन्थिनो एबा माखौल' श' खालामो जोङो अनलि रोदा अनजिमाखौल' मा श' खालामो अब्ला
बेनो मा जाहैगोन जोंना रोदा बे एग्जाम्पल हिसाबै जोङो रोदा अनजिमाखौ बे बिफां सावगारिनि हेफाजाबै जोङो दिन्थिदों रोदा अनजिमाखौ जोङो माजों दिन्थिनो हायो बिफां सावगारिजोंबो दिन्थिनो हायो आरो रोदा सानजाबगिरि दिहुननायनि गुबुन मोनसे आदब दंबावो गिबियाव जों नैबे बिफांनिखौ सावरायग्रोनोसै हमनानै लाबाय बे 18 नङा होमबा 18नि जोंहा मा खालामनांगौ रोदा सानजाबगिरि दिहुननांगौ होमबा 18खौ जों गिबियाव माजों मोनगोन बेयाव बिफां सावगारियाव होदों गिबियाव जोङो 18खौ 2 जों 9 जों सानजाबलायनानै मोनो होमब्ला बेयाव जों नुबाय नैया मोनसे मा जाखो रोदा अनजिमा जाबाय होमबा बे अके दाना नैबे 9खौ नायबाय 9आ मोनसे बेयाव रोदा अनजिमा नङा बेयो जथायसो जानानै दङ मानो जथाय बेना मेरला सानजाबगिरि थागोन दाना जों 9खौ आरो सिफायबावनांगौ बिफांजों होमबा सिफायबावबा 9खौ जों मोनो मा 3 सानजाब 3 मा जायो 9 बे होमबा जोंना नैबे 3खौ नायदो बेयो रोदा जाफैबाय बेयो रोदा जाफैबाय होमबा जोंहा 18नि सानजाबगिरि खालामनाया बेयावनो जोब्बाय अब्ला जों बिनिफ्राय बुंनो हाबाय 18नि रोदा सानजाबगिरिया मा जाखो 18खौ मा रोदा अनजिमाखौ सानजाबनानै मोनो होननाय जाबाय होमबा 18खौ जों मा रोदा अनजिमा सानजाबनानै मोनगोन 2 सानजाब 3 मोननै एबा 3 स्कुवेर होबाबो जाबाय आं सानजाबनानै देखायथारबाय बेयाव नैबे 3 होमबा जों बेनिफ्राय मोनबाय 18नि रोदा सानजाबगिरिफ्रा मा जायो होमबा 2 3 आरो 3 एबा 2 सानजाब 3 सानजाब 3 नैआबो रोदा 3आबो रोदा बेबायदि रोदायाव दोननांगौ जाबाय सानजाबगिरिखौ बे सानजाबगिरिखौ रोदायाव दोननायानो जाहैबाय रोदा सानजाबगिरि नैबे प्राइम फेक्टर अब्ला नोंथांमोना प्राइम फेक्टरखौ बुजिबाय जानांगौ थिग बिदिनो जों 18खौ आरो गुबुन मोनसे राहायैबो हाबावो नैबेबायदि नै बेयाव एबा होखादों एबा नै 18खौ जों माबायदि हाबावो 6 सानजाब माबायदि हायो नै 6 सानजाब 3 3आथ' रोदा जाखाबाय दाना 6आथ' जथायसो आरो 6खौ सिफायबावनांगौ बेबायदि 2 सानजाब 3 दा बिनिफ्राय जों मोनबाय 3आबो रोदा नैबे 3आबो रोदा नैबे 2आबो रोदा थिग बेबायदिनो जों मोनबाय 18नि रोदा सानजाबगिरिफोरा समान समान मा 2 सानजाब 3 सानजाब 3 बेबायदि मोनबाय दाना गुबुन मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै जों बेयाव हमनानै लाबाय नैबेयाव 36 दं अनजिमाया दाना जों बे 36नि मा दिहुननांगौ रोदा सानजाबगिरि दिहुननांगौ अब्ला जों गिबियाव जों 36खौ माबायदि खालामग्रोखो नै 36खौ खालामबाय 4 सानजाब 9 नैबे आं नैबेयाव लिरनोसै जेनेबा नैबे 36 मोन नालाय बे 36 मोन नालाय बिनि रोदा सानजाबगिरि दिहुननांगौ गिबियाव जों खालामबाय बेखौ मा गिबियाव खालामबाय 4 सानजाब बेसेबां 9 4 जों 9 जों सानजाबलायबाबो 36 मोनो दाना बेयाव नुबाय जों 4आबो मोनसे मा जथायसो आरो 9आबो मोनसे जथाय अनजिमासो होमब्ला बेखौ जों रोदायाव लांथारनांगोन रोदायाव लांबा आरो बेखौ जों बिफां सावगारि ओरै आखिबावबाय 4खौ बोरै खालामबावगोन जोङो 2 सानजाब 2 होमबा 2आ मा जाबाय रोदा जाफैबाय आरो नैबे 2आबो रोदा जाफैबाय थिग बिदिनो नैबे 9आबो जथाय नालाय बेखौबो रोदायाव लांबावबा जों मोनबाय 3 सानजाब 3 दाना 3आबो रोदा अब्ला जोंना बेयावनो बिफां सावगारि आखिनाया जोब्बाय बा बिनिफ्राय जों बुंनो हाबाय 36नि रोदा सानजाबगिरिफ्रा मा जाखो 2 मोननै आरो 3 मोननै होमबा बेखौ जों डाइरेक्ट लिरनो हायो 2 टु दि पावार 2 स्कुवेर इनटु मा लिरनो हायो 3 स्कुवेर लिरनो हायो बेबायदि अबा 2 मोननै सानजाब एबा 3 मोननै सानजाब होननानै जों देखायनो हायो अब्ला नोंथांमोना मा रोदा सानजाबगिरि दिहुननायखौबो बुजिबाय जानांगौ दाना जों मोनसे एग्जाम्पल लानोसै जेनेबा हमनानै लाबाय जोङो मा दिहुननांगौ नैबे 12नि रोदा सानजाबगिरि दिहुननांगौ बिफां सावगारिजों आङो देखायनोसै बेखौबो एकदम बेसिक लेभेल बेयो जों जायखौ गोदो फरायसालिफोराव जों फरायबोखादोंमोन बे एकदम बेसिक लेभेलजों जों नायबा गोरलैयैनो बुजिनो हायो बेनिखायनो बेयाव बेसिक लेभेलखौ आं लाबोनाय जादों आरोखि होमबा बेसिक लेभेलाव जों 18खौ बोरै खालामगोन गिबियावनो जों ओरै खालामनो हागौ 18खौ 3 जों 4 जों सानजाबबानो 12 मोनो नङा होमबा नै 3आथ' रोदा जाखाबाय होमबा 3आ बेयाव जोब्बाय नाथाय नैबे 4आ जथायबाव होमबा बेखौ रोदा खालामबावबा आं बोरै खालामनो हागोन 4खौ 2 सानजाब 2 बेबायदि अब्ला बेयाव जोंहा 2आ रोदा जाजोबलायबाय बेयावनो जोंना जोब्बायबो होमबा 19नि रोदा सानजाबगिरिफ्रा मा जाखो 19नि प्राइम फेक्टरा मा what are the prime factor of 12 होमबा 12 ना प्राइम फेक्टरफ्रा जागोन 2 मोननै मा मोनसेया जाहैबाय 3 अब्ला जों बिनिफ्राय बुजिबाय 19नि रोदा सानजाबगिरिफ्रा 2 सानजाब 3 बेयो अब्ला नोंथांमोना बेखौ बुजिबाय दानिया जोंना बेखिनियावनो बे रोदा सानजाबगिरि एबा प्राइम फेक्टराबो जोब्बाय दा नेक्स्टआव फैसिगोन जोंना नेक्स्ट टपिक दाना नेक्स्ट टपिकआव जोंना दङ मा दुसासा आरो देसासा means LCM and
ओसिएफ जों इंराजियाव दुसासाखौ एलसिएम आरो देसासाखौ ओसिएफ बुङो बिसिनाबो फुल फर्म दंखायो दा बे फुल फर्मखौ जोंबो नायनानै लानोसै दुसासा माने जाहैगोन दुइसिन साधारन सानजाब गासै साधारन माने माखौ होननानै बुङो होनब्ला आगोसारखौ होननानै बुङो आगोसार एबा कमन इंलिसनि मा होननानै बुङो कमन एबा आगोसार एबा कमना माखौ बुङो होनब्ला जोंहा मोननै जुदि बुस्थुआ मोननै दंब्ला बा मोननैनि मादावबो सानैनावबो थानाय बेबायदि आगोसार कमन नोंथांमोना बुजिखागोन एलसिएम होननानै बुङो इंराजियाव एलसिएम माने जोंना फुल फर्मआ मा जायो लवेस्ट कमन माल्टिपोल दुइसिन आगोसार सानजाब गासै एबा दुइसिन साधारन सानजाब गासै होननानै बुङो एलसिएमखौ फारसेथिं जोङो नैबे ओसिएफ एबा देसासाखौ मा होननानै बुङो देरसिन साधारन सानजाबगिरि गोसोआव ला लास्टआव मोननैनाबो सा दं फार्स्टनिया जाहैबाय सानजाब गासै दुसासाना ओमफ्राय नैबे देसासाना जाबाय सानजाबगिरि फेक्टर जाबाय दा होमबा बेना फुल फर्मआ मा जागोन ओसिएफना हाइगेस्ट कमन फेक्टर जागोन हाइगेस्ट कमन फेक्टर नोंथांमोना बेखौ बुजिबाय होमबा जोंहा दुसासाखौ माबायदि दिहुनो आरो देसासाखौ माबायदि दिहुनो जों एकदम बेसिक लेभेलनिफ्राय सोलोंग्रोनोसै बेसिक लेभेलखौ रोंखांनायनि उनाव जोङो एडभान्स लेभेलखौबो नायगोन अब्ला फैदो जों बेसिकखौ जागायजेनसै नोंथांमोना नैबेहाय मोनसे टेबोल नुदों नै गाहायनि टेबोलखौ नाय बेयाव आङो मा 2नि सानजाब फारिखौ आङो 12सिम लिरदों आरो नैबे मोनसेयाव 3नि सानजाब फारिखौबो आं 12सिम लिरदों आरो 4नि सानजाब फारिखौबो आं बेयाव 12सिम लिरदों नङाखै होमबा दाना बेयाव नुबाय मोनथामनि सानजाबफारिखौ आं बेयाव लिरबाय दाना बेयाव जों मा नुगोन बेयाव माखासे जोङो गोरोबनाय नुनो मोनगोन माखौ सानजाब गासैफोरखौ 2नि सानजाब गासैयाव नैबेयाव 12आव गल होनाय नुदों आरो नैबे 3नि सानजाब फारियावबो सानजाब गासै 12आव गल होदों थिग बिदिनो नैबेयावबो 4नियावबो गल होदों 24आवबो गल नैबेनि 24आवबो गल नैबेनि 24आवबो गल अब्ला बिसोर मा होननाय जाखो आगोसार होननाय जाबाय बेयो आगोसार थारमाने 12आ 2नि सानजाब फारियावबो दङ आरो 12आ 3नि सानजाब फारियावबो दङ आरो 12आ 4नि सानजाब फारियावबो दङ होननाय जाबाय बुजिबाय दा अब्ला जों बिनिफ्राय मा बुजिखो आरो नुबावबाय नै 24आबो दंबावो बेयाव होमबा बिनिफ्राय जोङो नुबाय बे सानजाब फारियाव जोङो मिलायनाय दुइसिना जाहैबाय 12आनो फार्स्ट मिलायजेनदों नङा होमबा बयनिख्रुइबो गिबिसिन मिलायग्रोनाया 12आनो मिलायदों बेयावबो 12 बेयावबो 12 बेयावबो 12 अब्ला बे 12खौ जोङो बुंगोन दुइसिन आगोसार सानजाब गासै मा बुंगोन बेखौ जोङो एलसिएम सोरनि एलसिएम 2, 4, आरो 3 2, 4, 3नि बयनिख्रुइबो दुइसिन आगोसार सानजाब गासैया जाहैबाय मा 12निफ्राय दुइसिन जोङो मोनथामाव मिलायनाय मोनब्लाबो 12आनो फार्स्ट मिलायजेननाय 12आनो बयनिख्रुइबो गिबिसिन मिलायजेननाय बे मोनथाम सानजाब फारिलाइयाव मा मानियाव 2 आरो 4 आरो 3नियाव अब्ला बे 12खौ जों बुंगोन मा बेनि एलसिएम होननानै बुंगोन बे जाबाय एकदम बेसिक लेभेल दाना जोङो बेखौ गोबां राहायै जोङो एलसिएमखौ दिहुननो हायो जोङो मा बिफां सावगारिनि हेफाजाबै दिहुननो हायो आरो राननाय हारसिं राननाय आदबै आरो खेबसेयैनो ज' राननाय आदबैबो जों दिहुननो हायो दाना जों बेयाव माखौ सावरायगोन जाय जोंनो थाखाय इम्परटेन्ट जों बेखौ सावरायगोन गिबियाव जों मा सावरायनो नागिरदों बेयाव राननाय खान्थिजों जोङो दुसासा दिहुननायखौ जोङो बेयाव सावरायगोन मा नायदो बेयाव गिबियाव जोङो एगजामपोल हिसाबै 8, 12 आरो 16नि मा दिहुनदों दुसासा एबा एलसिएम एबा दुइसिन साधारन सानजाबथायखौ जों दिहुनदों सानजाबथाय माने सानजाब गासै बे गिबियाव स्टेपआ जोंना मा जायो नै गिबि रानग्राखौ रोदा अनजिमा ला आरो मोनफ्रोमखौबो मोनफा मोनफा हिसाबै हमनानै राननांगौ गिबियाव जों मा खालामनांगौ नैबायदि खथा होनांगौ ना बेबायदि 8, 12 आरो 16 बेखौ खेबसेनो जों रानगोन नैबेबायदि खथा होबाय गिबियाव जों माजों रानगोन होननानै बुंदों फार्स्टखौ जों एकदम रोदा अनजिमा लानांगौनो होमबा फार्स्ट जोङो मोनथामखौबो माजों राननो हागोन बेखौ साननानै मोनबाय जों 2जों मोनथामखौबो राननो हायो होमबा बेयाव राननांसिगोन जों
आरो नैथि स्टेपआव लिरखादों नै बबेबा रानजायाब्ला बेखौ रानजायैखौ जों बेनो बे लिरख्लायफिननांगौ गाहायाव रानजायै थाबा बेखौ गाहायाव लिरख्लायफिनो ओमफ्राय नेक्स्टआव होननानै बुंदों गासै रान मोननाया रोदा अनजिमानि आद्रा थायागौ मानि मा रानलांबाय थानांगौ थारमानि लास्टआव आद्राया जुदि मा रोदा अनजिमा जाया गौमानि जों रानलांबाय था जै रोदा अनजिमा जाहैजोबबाथाय बे राननायखौ स्टप खालामदोबो अब्लानो जोङो माखौ मोनगोन दुसाजाखौ मोनगोन मा नायदो जोङो 2 जों मोनथामबो रानजायो 2 जों मा सानजाबा 8 मोनो 2 सानजाब 4 मा मोनो 8 आरो 2 जों मा सानजाबा 12 2 सानजाब 6 12 आरो 2 जों 18 खौबो राननो हायो 2 सानजाब 8 मा जायो 16 दा बे जोब्बाय दा बेयाव नुबाय नै रानखोन्दाया मा गासिबो जथाय गोजा रोदा जायाखै होमबा बेखौ जोङो माबा मोनसे अनजिमाजों रानबावनांगोन होमबा जों माजों रानबावनो हायो मोनथामखौबो 2 जों रानबावनो हायो हा 2 सानजाब 2 मा 4 ओमफ्राय 2 सानजाब मा 3 6 आरो 2 जों 4 8 खौ राननो हायो 2 सानजाब 4 8 दाना बेयाव नुबाय जोंहा 3आल' रोदा जादों नाथाय 3 आरो 2आ मा जाबाय रोदा जाबाय बेयाव आरो 4आ दंबावो जथाय होमबा बेखौ जों राननो हाबावो माजों राननो हागोन जों बेखौ 2 जों 2 सानजाब 1 2 3खौथ' हाया नालाय 3खौ जोङो बोख्लायफिनबाय बेयाव 3खौ जों बोख्लायफिनबाय बिनि उनाव 2 जों 4 खौ राननो हाबावो 2 सानजाब 2 मा जायो 4 दाना बिनिफ्राय नुबाय रानखोन्दाया नै 1 3 2 गासिबो रोदा जाजोब्बाय नालाय बेयावनो स्टप जाबाय होमबा जोंना एलसिएमआ मा जासिगोन एलसिएमआ जोंना बेसोर गासिखौबो जों सानजाबजोबनांसिगोन 2 2 2 1 3 2 खौ जों सानजाबजोबदो माखौ 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब मा 1 सानजाब 3 सानजाब 2 बेखौ ज' सानजाबजोबनांगौ होमबा बेसेबां मोनगोन जोङो बेखौ 2 मोनथामबा बेसेबां जागोन 2 सानजाब 2 4 4 सानजाब 2 8 ओमफ्राय ओरै 6 थाबाय 8 जों 6 जों बेसेबां मोनगोन 48 मोनगोन आरोखि 48 होमबा जोंना 8 12 आरो 16नि जों दुसासाखौ बेसेबां मोननो हाखो जोङो 48 मोननो हाबाय होमब्ला बे जाहैबाय मोनथामखौबो खेबसेनो एबा मोनथाम थाबाबो मोननै थाबाबो मोनब्रै थाबो जेसेबांखि थाया मानो बेखौ जों खेबसेनो बेबायदि राननांगौ रोदा आद्राया रोदा जाजासिम उनावहाय बिसोरखौ ज' सानजाबजोबबानो जोङो माखौ मोनो दुसासा मोनो हयथ' जों आरो बेखौ गुबुन रोखोमैबो खालामबोबावदोंमोन स्कुलफ्राव नङा होमबा जों नाथाय बे नैबे फरमुलाखौसो जोङो बांसिन बाहायो आरोखि बेखौसो बेबायदि राननायखौ बेजों खेबसेनो जायो नालाय बे जुदि जों बेखौ आरो जोङो मा मोनफा मोनफा राननानै बानायोब्ला बेयो ओरै जागौमोन आरोखि ओरै 8खौ जों ओरै हायोमोन ना ओरैहाय 2 सानजाब 4 8 2 सानजाब 2 4 बेबायदि हायोमोन ना ओमफ्राय 12खौ बोरै हायोमोन जों 12खौ ओरैहाय 2 सानजाब 6 12 ओमफ्राय 2 सानजाब 3 माबा 6 बेबायदि ओमफ्राय 16खौ जों बोरै हायोमोन 16खौ 2 जों होबाय 2 सानजाब बेसेबां 2 सानजाब 8 16 2 सानजाब 8 16 बिनि उनाव 8खौ जों हाबावोमोन 2 सानजाब 4 8 बिनि उनाव जों 4खौ हाबावोमोन 2 सानजाब 2 4 बेबायदि मोनोमोन आरो बिनि उनाव जों मा खालामोमोन जोङो ओरैहाय लिरोमोन नङा होमबा 8खौ जों मा लिरोमोन 8खौ समान समान जोंहा 2 सानजाब 2 सानजाब 2 बेबायदि लिरबाय ओमफ्राय 12निखौ जों मा मोनखो 12निखौ मोनबाय 2 सानजाब 2 सानजाब बेसेबां 3 ओमफ्राय 16निखौ जों मा मोनखो बेखौबो लिरबाय ओरै 16निखौ मोनबाय जोङो मा 2आ मोनब्रै बेना 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 2 बिदि दा बिनि उनाव जोङो मिलायनायखौ मा खालामोमोन बिदि गल होलायोमोन नङा होमबा बेबायदि ओमफ्राय नै बेबायदि होलायोमोन नङा होमबा दा जोंहा ओमफ्राय आरो मिलायनाया गैबावला होमबा जों मा खालामोमोन नैबे 2 मिलायबाय नालाय एलसिएमा 2 सानजाब ओमफ्राय नैबेयाव 2 मोननै दं बेयाव 2 गैया नैबेयाव 2 दं होमबा जों मा खालामोमोन सानजाबजोबबावोमोन बेखौबो लाबावोमोन 2 सानजाब 2 आरो नैबे 3 बेखौबो लाबावोमोन 3 आरो गोजौआव 2 दंबावो बेखौबो लाबावोमोन बिदि होमबा ज' जों बेखौ सानजाबजोबदो बेखौ ज' सानजाबजोबबा बेसेबां मोनगोन मा मोनगोन सानजाबजोबबा जोङो 48खौनो मोनगोन बेबायदिबो जों बानायोमोन नाथाय जों बे बबे साबसिन नैबे खेबसेनो राननाया नैबे मेथडआ बेनो साबसिन आरोखि बेखौनो जों इउस खालामगोन एलसिएम दिहुननायाव दाना नेक्स्टआव फैबावदो जोङो
मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै एग्जाम्पल हिसाबै जोङो लाबाय बेयाव हमनानै लाबाय जोंहा एलसिएम दिहुननांगौ एकदम बेसिक लेभेलै जेनेबा 6 8 कमा बेयाव आरो मोनसेया बेसेबां जेनेबा 12 बेनि दिहुननांगौ अब्ला जों बेखौ गोलाव जों बेखौ खेबसेनो रानगोन आरोखि ओरैहाय राननानै जों बानायगोन बा मोनथामबो जोंहा माजों रानजागोन बेयाव जोङो मा खालामनांगौ माबा मोनसे दुइसिन रोदा अनजिमा सायख'नांगौ आरोखि जायजों जोङो मोनथामखौबो मा खेबसेयैनो रानलांनो हायो हमबाय बेयाव आङो मा 2 लायोब्ला 2 जों मोनथामखौबो राननो हायो नालाय आङो 2 खौ लाबाय बेयाव जोङो माखौ लानांगौ रोदाखौसो लाखानांगौ जथायखौ डाइरेक्ट लानो नाङा रोदाखौ ला रोदाजों जोङो बे 2आ रोदा जाबाय नालाय बे रोदाजों जों मोनथामखौबो रानग्रोदो बा रानबा बेसेबां मोनगोन 2 जों 2 रानबा 3 मोनो ओमफ्राय कमा दाना 2 जों 8 खौ रानबा जों मा मोनो 4 कमा 2 जों 12 खौ रानबा बेसेबां मोनो जोङो 2 3 12 बेबायदि दाना आरो बेखौ जोङो मा खालामबावनांगौ रानलांबावनांगौ आरोखि दाना 2 जों रानजागोन ना रानजाया बेयाव जोंहा मोननैया रानजायो ओमफ्राय मोनसे रानजाया थेवबो जों रानसिगोन 2 जों 3 खौ राननो हाया नालाय जायखौ राननो हाया बेखौ जों बोख्लायफिनो कमा दाना 2 जों 4 रानजायो 2 3 2 4 आरो 2 जों 6 आबो रानजायो बे 2 जों 2 3 3 6 दाना बेयाव नुबाय गाहायनि आद्राया नै गासैबो रोदा जाजोब्बाय नालाय राननायाबो जोंना मा जोबसिगोन बेयावनो जोबसिगोन आरोखि आरो जों राननो गोसोबा जोङो बेखौ राननोबो हाबावो जोङो रानबावनोबा जों मा हमनानै लाबाय बेयाव 3 दं मोननै गाहाम 3 दं बेखौ जोङो रानबावनोबा ओरै थाबाय आरोखि 3 जों रानबा नै 3 सानजाबसे 3 ओमफ्राय 3 जोंथ' 2 खौ हाला नालाय 2 आनो 2 बोख्लायफिनबाय दाना जों नैबे 3 जों आरो नैबे लास्ट 3 खौबो राननो हागौ 3 सानजाबसे 3 बेबायदि दाना बेयाव नुबाय नै गैला आद्राया मा जाबाय 1 2 1 आथ' जोंना रोदाबो नङा जथायबो नङा बेखौ नायनांखाला 2 आ मा जाबाय जोंना रोदा जाबाय बे थिगैनो दङ नैबे आरो मोनसे 1 बेथ' रोदाबो नङा जथायबो नङा बेखौ नायखानांला होमबा जोंना बेयावनो जोब्बाय दाना जों बेखौ सानजाबजोबदो बे 2 2 3 आरो बे 2 खौ सानजाबजोबदो जोंहा बेसेबां जायो होमबानो मोनसिगोन जों बेसेबां जागोन सानजाबजोबबा नायदो 2 सानजाब 2 सानजाब 2 2 मोनथाम ओमफ्राय 3 आ मोनसे 2 मोनथामजों जोंना 8 जाखाबाय 8 सानजाबथाम बेसेबां जागोन 24 जागोन होमबा बेनि एलसिएमआ बेसेबां जागोन एलसिएमआ जोंना लवेस्ट कमन माल्टिपोला जोंना बेसेबां जाखो 24 बा दुसासेया बेसेबां जाबाय 24 अब्ला जोबोद गोरलै दुसासा दिहुननाया नोंथांमोना दुसासा दिहुननायखौ रोंबानो जोंहा जेखिजाया सानखान्थि होआ मानो दुसासानिजों सोमोन्दो गोनां बेखौ नोंथांमोना गोरलैयैनो सल्भ खालामनो हागोन बुजिबाय दानिया फैदो नेक्स्टआव जोङो देसासा दिहुननायखौ लानोसैलाय जोङो हाइगेस्ट कमन फेक्टर जायखौ होननानै बुङो देसासा बेखौ लानोसैलाय दाना देसासाना जोंना मा जाहैबाय देसासानाबो बेबायदिनो जोङो रोदा सानजाबगिरि बानायनानै जोङो बानायो नाथाय बेना जोंहा देरसिन सादारन सानजाबगिरिखौसो लायो आरोखि जायनि सानजाबगिरिया मिलायबाय कमन जाबाय मिलायबाय बेनि मादाव मिलायनायनि मादाव जाय देरसिन बेखौ लायो मिथिबाय दाना जोंहा देसासाया एबा बेखौ जोङो माबोरै दिहुनो बेखौसो रोंनांगौ नालाय देसासाखौ जों बोरै दिहुनो बेखौसो रोंनांगौ बेखौ रोंबानो जोंना खामानि होगोन मा नायदो बेयाव जोङो एगजामपोल हिसाबै बेयाव 8 दङ 16 दङ आरो 20 दं होमबा 8 16 आरो 20 नि जों मा दिहुननांगौ देसासा दिहुननांगौ थारमाने 8 16 आरो 20आ बबे मोनसे देरसिन आगोसार अनजिमाजों रानजायो ग्रोब ग्रोब बेखौ दिहुननांगौ होमबा जोङो गिबियाव बेखौ बिफां सावगारि आखिबाय बेबायदिनो बेसिक लेभेलनि 8 खौ जों बोरै हाबाय 2 सानजाब 4 आरो 4 खौ सिफायबावबाय 2 सानजाब 2 होमबा 9 सानजाबगिरिफ्रा मा जाखो 2 मोनथाम जाबाय 2 मोनथाम थिग बिदिनो 16 खौ जों बोरै हायो 4 सानजाब 4 दाना 4 खौ सिफायबावबाय जोङो जथायमोन नालाय रोदायाव लांबा 2 सानजाब 2 आरो बे 2 खौबो 2 सानजाब 2 होमबा 2 आ मोनब्रै बेना 16 होबाय नै बे 16 होबाय जों 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 2 बेयो दाना लास्टआव 20 दंबावो 20 खौ जों बोरै हायो 4 सानजाब 5 नैबे 5 बे 5आ रोदा जाखाबाय आरो 4 खौ जोङो रोदा बानायबावबाय नै 2 2 होमबा 2 सानजाब 5 जाबाय 20 ना बे दाना बेयाव मिलायनायखौ बासिगोन जोङो मिलायनाया मा मा मिलायो नै आगोसार आरो नैबेयावबो 2 आगोसार ओमफ्राय बेयाव नायबावदो नैबेयाव 2 दं नैबेयाव 2 दं नैबे 2 गैया गैलायलायला बिसोरो होमबा बे केन्सेल बेयाव 5 दं नैबेयाव 5 गैया नैबेयाव 5 गैया होमबा बिसोर केन्सेल जाजोब्बाय बिसोरो
बिसोर केन्सेल जाजोब्बाय जास्ट दा मिलायनाया मा थाखो नैबेनि 2 नैबेनि 2 होमबा बे 2 दाना मोननैखौ जों सानजाबा मा मोनबाय 4 मोनबाय होमबा जों बे 4 खौ मा होननानै बुंबाय बिनि देसासा होननानै बुंबाय होमबा 4आनो मोनसे बयनिख्रुइबो देरसिन आगोसार सानजाबगिरि जाबाय आरोखि बिसिनि जाय जोङो बे 4जोंनो बे मोनथामखौबो रानजोबनो हायो आरो 4निफ्राय दुइसिन जेबो मिलायनाय गैला बिसिना सानजाबगिरिया बेखौ होननाय जाबाय आरोखि बे बुजिबाय दा दाना नेक्स्टआव फैदो जोङो आरो बेखौ जोङो मा खालामबावनो हायो जयै राननाय आदबजोंबो जों बेखौ बानायनो हायो बेयाव बुंदों नै जयै राननाय आदबजों देसासा दिहुननाय जोङो बेयाव जयै राननायजों खनसे ट्राइ नायबावनोसै एन्सारा बे एखेयानो मोनगोन खिन्थु बानायनाय आदबाल' आलदा बेयाव दोङो 8, 16 आरो 20नि जों मा खालामनांगौ देसासा दिहुननांगौ जयै राननायजों होमबा बेयाव माबायदि होनदों नै माबायदि खालामनांगौ फर्मुलाया मोनफ्रोमखौबो राननो हानाय रोदा अनजिमा सायख'नानै लानांगौ फार्स्टआव मोनथामखौबो जोङो राननो हानाय बायदि मोनसे रोदा अनजिमा सायख'गोन जेरै बेयाव जोङो 8, 16 आरो 20खौ राननो हानाया मा दुसिन बेयाव रोदा 2खौ लाबाय 2जोंनो मोनथामबो रानजागोन रोखोमसेजों मोनफ्रोमखौबो रानजानाय जालाबा बेखौ आरोबाव राननो नांलानो जुदि मोनसे रोदा अनजिमाजोंनो मोनथामबो खेबसेनो रानजानाय जायाबाथाय बेखौ जोङो रानलाबो मोनफ्रोमखौबो राननो हानाय अनजिमा एबा अनजिमायानो जाहैगोन मा देसासा ओमफ्राय बेबायदियाव जुदि आद्रा थाबायबा जोंहाथ' आद्राखौ राननो हाला नालाय जायजों जों ग्रोब राननो हादोंमोन बेखौ जोङो सानजाबलायबानो बेयो बिनि देसासा जायो एगजामपोल हिसाबै नैबे 8 दं 16 दं आरो 20 दं दाना मोनथामखौबो जों ग्रोब बबे मोनसे अनजिमाजों राननो हायो 2जों रानबाय नै आं साइडआव रानना खिथानोसै 8, 16 आरो मोनसेया बेसेबांमोन 20 बे कमा दं मोनथामखौबो आङो माजों राननो हायो 2जों 2 सानजाब 4 8 नैबे मोनसेयाव 2 सानजाब 8 16 नैबे मोनसेखौ हायो 2 सानजाब 20 आरो राननो हाबावो 2जों रानबावनोसै 2 सानजाब 2 4 ओमफ्राय 2 सानजाब 4 मा जागोन 8 ओमफ्राय 2 सानजाब 5 10 बेबायदि थांबाय दाना नायबावदो बेयाव बे मोनथामखौबो खेबसेनो राननो हानाय जोंहा माबा मोनसे अनजिमा दंबावो नामा एबा जों माबा मोनसे अनजिमाजों बे मोनथामखौबो खेबसेनो ग्रोब राननो हाबावगोन नामा अब्ला सानबाय जोङो 2जों रानोब्ला जुदि बेयाव 2 होनानै बेयाव जुदि 2 होनानै आं रानोब्ला नैबे 2खौ हागोन नैबे 4खौ हागोन नाथाय नैबे 5खौ हाला अब्ला हाला नालाय गैला बेयावनो स्टप जाबाय होमबा बेयावनो राननो मोनलाबो जोङो बेयावनो जोंना राननाया जोब्बाय आरोखि बेखौ होनांला अब्ला जों बेयाव देसासाया मा जागोन जायजों जों ग्रोब राननो हादोंमोन नैबेजों ग्रोब रानजादोंमोन आरो नैबे गोजौनि 2जोंबो ग्रोब रानजादोंमोन नङा होमबा दाना बे मोननैखौ जोङो मा खालामनांसिगौ बे मोननैखौ सानजाबनांसिगौ बे 2 सानजाब 2 खालामनांसिगौ अब्ला मा मोनो 4 मोनो अब्ला बे 4खौ जों मा होनगोन बेनि जों मा होननानै बुंसिगोन देसासा होननानै बुंसिगोन आरोखि बुजिबाय दा दाना जों बेखौ आरो गुबुन मोनसे फर्मुलाजों जोङो राननानैबो बानायनो हाबावो अब्ला फैदों जों गुबुन मोनसे फर्मुलाखौबो जों नायबावनोसै दा बेनि थाखाय आं बेखौ एसे खोमोरनांगोन अब्ला फैदो खोमोरग्रोनोसै जोङो गुबुन राननाय फर्मुलानि हेफाजाबै जोङो देसासाखौ माबायदि दिहुनो बेखौ नायबावनोसै हमनानै लाबाय बेयाव आङो मा दिहुननांगौ 6 आरो 8 6 आरो 8नि मा दिहुननांगौ देसासा दिहुननांगौ आं दाना बे देसासाखौ नैबेबायदि राननानैबो हायो आरो आङो माबायदि खालामनो हायो नैबेबायदि बिफां सावगारिया खालामनानैबो आङो बेनि देसासाखौ दिहुननो हायो मोननैनिबो एन्सारा मा जाहैगोन बे एखेयानो जाहैगोन नाथाय आं बेयाव बेजोंबो दिहुना आरो नैबेबायदि आदबजोंबो दिहुना बेयाव आङो गोदान मोनसे आदब दङ बे आदबजों दिहुनगोन अब्ला जोङो फैदो बेयाव बोरै दिहुनगोन गिबियावनो जों बे 6 आरो 8नि मादावहाय सोर देरसिन सोर दुइसिन नायनांगौ अब्ला बेयाव जों नुबाय नैबे 8आ मा जाहैबाय देरसिन 6आ दुइसिन बा 8आ देरसिन जाबाय अब्ला जों बे 8खौ रानजाग्रा हिसाबै लागोन आरो 6खौ रानग्रा हिसाबै लागोन आरो ओरैहाय 8खौ आङो माजों नैबे 6जों रानगोन दाना आङो 6जों 8खौ राननो हागोन ना हाया हायाबाबो बिनि खाथियाव मोनो नोरै 6 सानजाब बेसेबां होनांगोन आङो 6 सानजाब 1 होनांगोन होमबा बेसेबां मोनो 6 मोनो दाना दानख'दो 8आव 6 दानख'बा बेसेबां मोनगोन 2 मोनगोन नङा होमबा 2 होमबा आद्राया 2 जाबायना दाना बे आद्रा 2जों आङो नैबे रानग्रा 6खौ जोङो आरो खनसे रानबावनांगौ ओरैहाय ओरै होबाय ओरै होनानै आङो मा 6खौ रानबावदोलाय बे
नैजों दाना आं बे 6खौ रानफिनबावनांगौ। नैजों मा सानजाबा 6 मोनो माने 2 सानजाब 3 होबानो मा मोनो 2 सानजाब 3 होबानो 6 मोनो। होमबा मा जाबाय बेयाव आद्राया लाथिख' जाबाय। होमबा लाथिख' जाबाय नालाय माजों राननायाव लाथिख' जाखो नैबे नैजों राननायाव लाथिख' जाबाय नालाय बे नैखौनो आं मा होननानै बुंसिगोन बे नैखौनो मा होननानै बुंगोन OCF होननानै बुंसिगोन एबा देरसिन आगोसार सानजाबगिरि होननानै बुंसिगोन आरोखि। बुजिबाय? नोंथांमोना बुजियाखैबा आरो मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै जों एकदम बेसिकनो फिसा एग्जाम्पल लाबावनोसै। दाना फैदो एग्जाम्पल लानायनि सिगां बेखौ खनसे खोमोरग्रोनोसै। फैदो जों मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै हमनानै लाबाय जेनेबा बेयाव 8 आरो 12 बेनि जों मा दिहुननांगौ देसासा दिहुननांगौ। होमबा बेयाव सोर देरसिन 12 देरसिन 12आ रानजाग्रा जासिगोन दाइनआ रानग्रा जासिगोन। होमबा जों राननांसिगोन 12खौ जों माजों राननांसिगोन 8जों मा सानजाबा 12 मोनो नङाना खाथियाव मोनो मा 8 सानजाबसे होबा 8 दाना 12निफ्राय 8 दानख'बा बेसेबां 4 आद्रा जाबाय। दाना बे आद्राजों नैबे 8खौ रानहैबावदो ओरैहाय होनानै आङो 8खौ रानबावदो। होमबा 4 सानजाब 2 होबानो मा जाबाय 8 होमबा आद्राया बेसेबां थाखो लाथिख'। होमबा माजों राननायाव लाथिख' जाखो नैबे 4जों राननायाव लाथिख' जाबाय नालाय होमबा बे 4खौनो जों मा होननांसिगोन OCF एबा जोंहा देरसिन आगोसार सानजाबगिरि होननानै बुंनांसिगोन आरोखि। अब्ला बेबो मोनसे फर्मुला राननाय। जोंना जेसेबांखि थांबाय थायो आद्राया बेखौ राननानै जेब्लासिम लाथिख' मोनहैया अब्लासिम रानलांबाय थागोन आरो जेब्लासिमाव जोङो रानै लाथिख' मोनहैहोनो हायो बेयाव माजों राननायाव लाथिख' जाहैदों बे रानग्रायानो जायो मा देसासा। बुजिबाय? होमबा नोंथांमोना बेखौ बुजिबाय जानो हागौ। दाना जोंहा नेक्स्टआव फैदो नेक्स्टआव देसासा आरो दुसासानि सोमोन्दो। दाना बे जोंना आनजादाव बे जोबोद इम्परटेन्ट। बे जोबोद इम्परटेन्ट टपिक बेनिफ्राय जोंना कुइसना मोनसे फैथावनाथार। बेखायनो बे देसासा आरो दुसासानि सोमोन्दोखौ जोङो मोजाङै सोलोंनांगोन। बेयाव लिरदों नै देसासा आरो दुसासानि सोमोन्दोआ LCM * OCF = मा मोननै अनजिमानि सानजाब गासै। मोननै अनजिमाखौ आं जुदि मोनसेखौ A लायो मोनसेखौ B लायो होमबा मा जागोन बे A सानजाब B जागोन नङा होमबा? होमबा जोंहा देसासा आरो दुसासानि सोमोन्दोआ मा जायोनो LCM माने दुसासाजों देसासाजों LCM आरो OCF देसासाजों दुसासाजों सानजाबबानो मा जायोनो बिनि सानजाब गासैया समान मोननै अनजिमानि सानजाब गासैजों समान जायो A सानजाब B। A मानि मोनसे अनजिमा आरो B मानि गुबुन मोनसे अनजिमा। ओमफ्राय दुसासा आरो देसासानि सानजाब गासैया मा मोननै अनजिमानि सानजाब गासैजों समान। अब्ला बे फर्मुलाखौ गोसोआव लाबानो जोंना आनजादाव बे मोनब्रैनि मादाव बबेबा मोनसेखौ दिहुननो थिनो अब्ला जों बे फर्मुलाखौ एप्लाइ खालामबानो जोंहा मोनो जाहैबाय। हयथ' एखमबा LCM आ होनाय थागोन आरो मोननै अनजिमाया होनाय थागोन अब्ला OCF खौ दिहुननांगौ होननाय फैगोन कुइसन। अब्ला बेबायदियाव जों बे फर्मुलाखौ इउस खालामनानै हायो। अब्ला फै जों मोनसे एग्जाम्पल नायनोसै जेनेबा जाय खोथा नैबेयाव एग्जाम्पलाव होदों नै LCM 96 आरो 404 = सोंनायसिन बेखौ दिहुननांगौ। माने 96 आरो 404 नि दुसासाया बेसेबां जायो जों बेखौ दिहुननांगौ। बेयाव माया होनाय दंखायो नै OCF आ होनाय दंखायो। OCF आ मा OCF एबा देसासाया बेसेबां होनाय दंखायो 96 आरो 404 नि देसासाया 4 जायोब्ला होमबा 96 आरो 404 नि दुसासाया बेसेबां जागोन। अब्ला जों बेखौ नैबे फर्मुलाखौ इउस खालामनानै जों बेखौ बानायनो हायो। अब्ला फैदों जों बेखौ बोरै बानायगोन जों मोनथिगौमोन जोंना फर्मुलाया मा जायोमोन LCM नङा होमबा LCM सानजाब OCF नङा होमबा LCM जों OCF जों सानजाबबा जोंना मा जायो समान मोननै अनजिमानि सानजाब गासैजों समान जायो नङा होमबा। दाना जों बेयाव बहायनो हायो LCM आथ' गैया होमबा LCM खौ जों लाखिबाय ओमफ्राय OCF आथ' होनाय दंना मोननै अनजिमानि OCF आ 4 होनाय दं नालाय जों 4 खौ होबाय बेयाव। ओमफ्राय A * B मोननै अनजिमानि सानजाब गासै मोनसेया मा दंमोन 96 आरो गुबुन मोनसेया बेसेबां होनाय दङ 404 होनाय दङ नङा होमबा 404। दाना जों मा खालामनांसिगोन LCM खौ दिहुननांगौ नालाय आङो LCM खौ लाखिबाय। होमबा नैबायदि सानजाबनाया मा जाहैयो समान बारनानै थानायखौ डिभाइड खालामो एबा रानो माखौ 96 सानजाब 404 खौ मा नैबे 4आ रानहैगोन। आं 4 जों बिसोरखौ राननांगोन आरो दाननो हायोबा दानदो। आं 4 जों 96 खौ दानबा बेसेबां मोनो 4 सानजाब बेसेबां मोनगोन 24 नङा होमबा 24 जों 4 जों सानजाबबानो आं 96 खौ दाननो हायो। दा मा आग्लायखो जोंना 24 *
404 आग्लायबाय नङा होमबा दाना 24 जों 404 जों सानजाबदो मोननैजों सानजाबबा जों मोनगोन बेसेबां आच्छा बेखौ जोङो सानजाबबाय सानजाबनायखौथ' रोंखागौ केलकुलेटार आरियाव जोङो नङाबा साइडआव जोङो सानजाबनानै लाबाय जों बेसेबां मोनगोन बेखौ 9 बेसेबां 696 मोनगोन होमबा बेनिफ्राय जों बुजिबाय नै एलसिएम एबा एलसिएमआ बेसेबां मोनखो जोंना 9696 मोनबाय आरोखि बेबायदि जोङो दिहुननो हायो अब्ला जोङो मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै आरो बे फर्मुलाखौ बाहायनानै आच्छा हमनानै लाबाय गुबुन मोनसे एग्जाम्पल बेयाव नै सेबआ होनाय दङ 306 आरो 657 ना 9 होनाय दङ अब्ला बे 306 आरो 657 जोंहा मा दिहुननांगौ दुसासा मा मोननै अनजिमाया बेयाव मा होनाय दङ 306 ओमफ्राय 657 होमबा जों बोरै बानायगोन बेखौ जोंहा फर्मुलाया मामोन जोंना फर्मुलाया बेखौ फर्मुलाखौ खनसे लिरनानै लाबाय फर्मुलाया जोंना एलसिएम मोन नङा होमबा एलसिएम इनटु मा ओसिएफ मा जायो जोंहा अनजिमाया मोननै दं नालाय बे अनजिमा मोननैनि सानजाब गासै बेयाव दिहुननांगोन होमबा जों बेनिफ्राय बुजिबाय एलसिएमआथ' जोंना होनाय गैया एलसिएमखौ जोङो लाखिनांगौ ओमफ्राय ओसिएफआ बेसेबां होनाय दङ ओसिएफआ जोंना मोननै अनजिमाना बेसेबां 9 होनाय दङ ओमफ्राय मोननै अनजिमाखौ सानजाबदो माखौ जोंहा 306 जों मा 657 खौ सानजाबनांगौ बिदि होमबा जों मा मोनगोन सानजाबबा जोंहा मा मोनगोन बे एलसिएम थाबाय एलसिएम इनटु 9 दाना बे मोननै 306 जों जोंहा 657 जों सानजाबबा मोनगोन आङो केलकुलेटराव सानजाबबा बेसेबां मोनगोन 201042 मोनगोन दाना जोंहा बेयाव एलसिएमखौ दिहुननांगौ जुदि एलसिएमखौ आङो लाखियोबा मा खालामगोन बेखौ आङो 9 जों डाइरेक्ट डिभाइड खालामदो ओरै 9 जों डाइरेक्ट डिभाइड खालामबा बेसेबां मोनगोन 9 जों बेखौ साइडआव डिभाइड खालामबा मोनसिगोन आङो 2 बेसेबां 338 मोनगोन बिदि होमबा बिनिफ्राय जों मोनथिबाय नै देसासाया बेबायदि जायो होमबा बेखिनियाव जोङो मा सोलोंखो दुसासा आरो देसासानि सोमोन्दोखौबो जों सोलोंनो हाबाय दानिया जोङो बे मा खालामगोन बेनि उनावहाय जोङो नेक्स्टआव जोङो मा बे सानजाब गासै सानजाबगिरि आरो दुसासा आरो देसासाजों सोमोन्दो गोनां जोङो माखासे MCQखौ जोङो नायनाय जासिगोन अब्ला फैदो जोङो MCQखौबो बे भिडिअआवनो जोङो कभार खालामखानोसै एगजामाव माबायदि फैथाव कुइसन जायो बेखौ जोङो बे भिडिअआव सोलोंसै बियो फैदोंमोन जोंना 2012 आसाम टेट बेयो आसाम टेट 2012आव फैदोंमोन अब्ला बेयाव कुइसना बुंदों नै मोननै अनजिमानि देसासा आरो दुसासाया फारि 3 आरो 210 जुदि मोनसे अनजिमाया 21 जायो अब्ला गुबुन अनजिमाया बेसेबां जागोन बिदि फैदोंमोन होमबा जोंहा बेयाव सिगाङाव गोसोआव लानाय फर्मुलाखौ जों बेयाव एप्लाइ खालामनांगोन सिगाङाव जों मा फर्मुला गोसोआव लायामोन नैबे फर्मुलाखौ बेयाव जों बाहायनांगोन एलसिएम सानजाब ओसिएफ समान समान अनजिमाफोरनि सानजाब गासै मोननै थाबा मोननै अनजिमानि मोनथाम थाबा मोनथाम अनजिमानि दा अब्ला फैदो जों बे फर्मुलाखौ इउस खालामबा बेयाव जोंना फर्मुलाया जायो जोङो मोनथिगौमोन मा एलसिएम जोंहा मा जायोमोन एलसिएमजों ओसिएफजों सानजाब गासैया जोंना मोननै अनजिमानि सानजाब गासैजों समान जायोमोन होमबा जों बेयाव लिरनो हायो बेयाव डाइरेक्ट जों लिरनो हायो मा एलसिएम इनटु ओसिएफ समान समान मोननै अनजिमानि सानजाब गासै मोननै अनजिमाखौ आं ए बि लाबाय होमबा बेयाव जोंहा एलसिएमआ बेसेबां दं एलसिएमआ बेयाव 210 दं एलसिएमआ 210 सानजाब ओसिएफआ बेसेबां दं ओसिएफआ 3 दं ओमफ्राय मोननै अनजिमानि मादावहाय मोनसे अनजिमाया 21 हमबाय मोनसे अनजिमाखौ आं ए लाबाय बेयो बेसेबां होनाय दं 21 इनटु बिआ होनाय गैया बिखौ दिहुननांगौ होमबा जों मा खालामगोन बेयाव जों मा खालामो नैबे बिखौ लाखियोब्ला नैबे मोनसे अनजिमाजों जों बेखौ राननांगोन नैबेखौ देसासा सानजाब दुसासाखौ होमबा जों मा खालामनो हागोन बेयाव 210 सानजाब 3खौ जोङो मा खालामनांगोन नैबे 21 जों ओरै राननांगोन 21 जों ओरै रानफैबानो जोंहा माखौ मोनगोन नैबे गुबुन मोनसे अनजिमाखौ मोनगोन बा राननो हाबाय 210 सानजाब 2 सानजाब 10 होबानो मा जागोन जोंना 210आ केन्सेल जागोन बिदि दानजागोन बा मा आग्लायखो 10 सानजाब 3 बा 10 सानजाब 3 बेसेबां जागोन बेयाव जोंहा 10 सानजाब 3 जोंना बेसेबां जायो 30 जागोन बेयाव 30 होमबा कारेक्ट एन्सारा 30 बबे अपसन नाम्बार सिआ बेनि कारेक्ट एन्सार जागोन आरोखि बे
मोनथिबाय नोंथांमोना बे फर्मुलाखौ गोसोआव लाथारनांगोन नोंसोरो बे फर्मुलाखौ गोसोआव हाबानो बेखौ हायो दाना नेक्स्टआव फैबावदों नेक्स्टआव मोनसे दंबावो बेयो आनजादाव फैनाय नङा बेखौ मोनसे टेक्सट बुकनिफ्राय थिखांनानै होनाय जादों जास्ट बेबायदि सेम कुइसनखाय अब्ला बेयावबो बिदिनो बुंदों नै मोननै अनजिमानि देसासा आरो दुसासाया फारियै 12 आरो 240 मोनसे अनजिमाया जुदि 48 जायोब्ला गुबुन मोनसे अनजिमाया मा होमबा बेखौबो बिदि एखे फर्मुलाजोंनो जों दिहुननांगोन जोंना फर्मुलाया मामोन LCM इनटु OCF नङा होमबा LCM इनटु OCF समान समान अनजिमानि सानजाब गासै अनजिमाया मोननै नालाय बेयाव मा जागोन A इनटु B होमबा जों बहायदो LCM आव बेसेबां होनाय दङ दुसासायाव 240 दुसासायाव बेसेबां होनाय दं 240 होनाय दं इनटु देसासायाव बेसेबां होनाय दं देसासायाव 12 होनाय दं इकुवेल टु मोननै अनजिमानि मादाव मोनसे अनजिमाखौ आं A लायोबा बियो 48 होनाय दं नालाय 48 होबाय इनटु B अब्ला दाना बेबो दहायनि बायदि एखे जोंहा B खौ दिहुननांगौ नालाय अब्ला B खौ लाखिबा 48 दा बे मोननैखौ रानफैसिगोन बोरैहाय 240 खौ 240 इनटु 12 खौ जोंना नैबे 48 आ ओरै रानफैसिगोन नङा होमबा बिदि ओरै मा थागोन B खौ मोनगोन होमबा जोङो बेखौ जों दुइसिन महराव दाननानै लांनो हाबाय जोङो दाननायबा बेसेबां मोनो नायनोसै 12 जों जोङो 48 खौ दाननो हायो 12 सानजाब 4 होबानो 48 नङा होमबा दाना 4 जों आङो 240 खौ दाननो हाया होमबा 4 सानजाब 6 24 लाथिख' दं नालाय होमबा बे लाथिख' होबावदो 4 सानजाब 6 240 होननाय जाबाय दानबाय होमबा बेसेबां मोनखो 60 मोनबाय होमबा B आ बेसेबां जागोन इकुवेल टु 60 B आ 60 होमबा अपसनाव 60 दंना गैया नायदो अपसन नाम्बार B आ नै 60 दं होमबा नैबेनो कारेक्ट एन्सार बिनि अपसन नाम्बार B इज दा कारेक्ट एन्सार जागोन नेक्स्ट कुइसन फैबावदो दाना जोंना 57 आव फैदोंमोन बियो जोंना मा 2019 LP आव बियो LP सेक्सननियाव बे कुइसना फैदोंमोन अब्ला जों बेखौबो सल्भ खालामनोसै फैदो कुइसना बुंदों हमना लाबाय मोननै अनजिमानि दुसासा आरो देसासा अनजिमाया फारियै 276 आरो 3 माने दुसासायाबो होनाय दंखायो देसासायाबो होनाय दंखायो जुदि बिनि मोनसे अनजिमानि 1/3 माना 23 जायो अब्ला गुबुन अनजिमाखौ दिहुन बा मोनसेया बेसेबां होनाय दङ जोंना जों बेखौ बोरै बानायनांगोन होनबा फार्स्टआव जोङो LCM नायदो नै LCM आ बेसेबां होनाय दं LCM आ जोंना होनाय दङ बेसेबां 276 होनाय दङ ओमफ्राय OCF देसासाया बेसेबां होनाय दं जोंहा देसासाया 3 होनाय दं ओमफ्राय मोनसे अनजिमाया बेसेबां होनाय दंखायो नै मोनसे अनजिमाया 3/1 आ बेसेबां जायोलायनो 3/1 आ 23 जायोनो 23 होमबा आं बेखौ अनजिमाया मा जागोन ओरै उल्थां फाल्थां सानजाबबा नैबे 3 आ 23 जों सानजाबबा बेसेबां जागोन 3 × 23 सानजाबनानै लाबा बेसेबां जागोन बे 9 69 होमबा मोनसेया जोंहा मोनसे अनजिमाया 69 जाबाय हा A आ हमनानै लाबाय आं बियो A आ 69 होमबा जोङो B खौ दिहुननांगौ होमबा जोंना फर्मुलाया बोरै जायोमोन फर्मुलाया जोंना जायोमोन मा OCF मा जायोमोन जोंना OCF इनटु LCM नङा होमबा इकुवेल टु मा जायोमोन A इनटु B जायोमोन नङा होमबा दाना OCF आव बेसेबां दङ OCF आवथ' 3 दङ इनटु LCM आव बेसेबां दङ 276 थाबाय इकुवेल टु जोंना ओरैहाय मा थाखो A आव आङो दासो दिहुननानै मोननाय 69 खौ होबाय इनटु गुबुन मोनसे B आ गैया थिग बेनाबो मा खालामनांसिगोन जोङो जुदि जोङो B खौ दिहुननांगौ नालाय B खौ लाखियोबा 69 आ मोननैखौ रानफैसिगोन 3 इनटु 276 खौ जुदि माया 69 आ ओरै डिभाइड खालामो ना अब्लानो जों माखौ मोनगोन B खौ मोनगोन दाना दानदो 3 जों 63 खौ 60 खौ दानबा बेसेबां मोनो 2 3 मोनगोन होमबानो बे केन्सेल होनबा जोंना मा आग्लायखो इकुवेल टु गोजौआव 276 गाहायाव बेसेबां 23 इकुवेल टु ओरैहाय मा B होमबा जोंना बेसेबां जागोन डिभाइड खालामदो 276 खौ 23 जों डिभाइड खालामबा आङो 12 मोनो 12 होमबा B आ बेसेबां होनाय जाखो बे B आ 12 होमबा 12 आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन होमबा 12 दंना गैया नायदो अपसनाव 10 दं 23 12 नैबे अपसन नाम्बार C आ कारेक्ट एन्सार जागोन बेना बियो 2019 आव फैदोंमोन दाना 2019 आव आरो मोनसे फैबावदों बेनिफ्राय देसासा दुसासानिफ्राय बेखौबो नायबावनोसै जोङो कुइसना बिदि 47 नाम्बाराव फैदोंमोन बे मायाव आसाम टेट
2019 बेयो फैदोंमोन आरो 2019 मायाव फैदोंमोन 2019 फैदोंमोन कुइसना बुंदों नै LCM 4/3, 9/16 into HCF 4/3, 9/16 बे थारमाने नै मा होननानै बुंदों बे LCM सानजाब HCF बे 4/3 आरो 9/16 नि LCM आरो 4/3, 9/16 नि HCF जों सानजाबबा बेसेबां मोनगोन होमबा जों बेखौ फर्मुलाखौ इउज खालामगोन नङा होमबा फर्मुलाया जोंना बोरै जायोमोन ओरै जायोमोन ना LCM into मा जायोमोनलाय HCF जायोमोन माजों समान जायो बे मोननै अनजिमानि सानजाब गासै A into B दाना बे अनजिमा मोननैया होनाय दंखायो नै एआव बेसेबां होनाय दंखायो जोंना एआव होनाय दं 4/3 ओमफ्राय B आव होनाय दङ B आव बेसेबां होनाय दङ होमबा जोङो 9/16 खौ लानांगोन दे होमबा जों बेखौ बहायबा मा जागोन डाइरेक्ट जोङो एआव बेसेबां होनांगोन 4/3 नङा होमबा इनटु B आव बेसेबां होनांगोन B आव जोङो 9/16 खौ होनांगोन दाना मोननैजों इनटु खालामलायदो जोङो इनटु खालामनानै 3 जों 9 खौ दानबा बेसेबां मोनो 3 मोनो बे केन्सेल आरो 4 जों 16 खौ दानबा बेसेबां 4 सानजाब 4 16 केन्सेल होमबा आग्लायनाया मा आग्लायखो गोजौआव 3 आरो 4 होमबा बेनो मा जाहैबाय जोंना नैबे LCM आरो HCF जों सानजाबबा मोननाय जाहैबाय बे 3/4 होमबा 3/4 अपसनाव दंना गैया नायदो 3/4 अपसनाव नै अपसन नाम्बार ए आवनो दङ होमबा बे कुइसननि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार ए आनो कारेक्ट जागोन बियो होमबा जों बेखिनियावनो दिनैहाय जोङो सानजाबगिरि सानजाब गासै LCM आरो HCF नि आरो लोगोसे जोङो थांनाय बोसोरनि आनजादाव फैखांनाय कुइसनफोरखौबो जोङो बेयाव बानायखांबाय अब्ला नोंथांमोना बुजिबाय नेक्स्टआवबो बेबायदिनो कुइसना फैखागोन बेखायनोथ' नोंथांमोना बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव आङो नोंथांमोनखौ हागोन होननानै आं आसा खालामबाय अब्ला बेखिनियावनो दिनैनि भिडिअआबो जोब्बाय गोजोन्थों।